हाय लोगोफोर बोरै खबर मोजां ना गासिबो ओमफ्राय नै फिसालाया ओरैबायदि गेलेगासिनो हारसिंनो गेलेग्रा माला मोनबाथाय माने ओरैनो रावखौबो नाङा आरो हारसिंनो बिराद मोजां गेलेखायो गाब्लाबायखायाबो बथल मोनसे मोनबाथाय बथलखौ बिराद मोजां मोनो बे बथलजों गेलेसोगारो ओमफ्राय खुरै ओमफ्राय नै जोंहा नाफाम देनो थास' खिलि थास' बै गिदिर गिदिर थास' दुदालिनिखौ होआखै आरो थास' खिलि फिसा फिसाखौसो होदों ओमफ्राय ओरै आमलाइबो फोरानदों बिदै खालामनो होननानै ओमफ्रायो नैथिंजाय ना गोरानखौ एसे गेस्रेम जानायनि फोरानस्र'दों आरो ओमफ्राय नै बिखुनजोआ देगासिनो नाफामखौ आंथ' देनो रोंखाया जाहैबाय ओमफ्राय नै थास'खौ बिदिखौसो होदों आरो ओमफ्राय बिदिनो देनानै उनावहाय बयामावहाय आराम सोनानै खाथेना दोनसिगोन आरो ओमफ्राय फिसाला उन्दुनायखाय आङो सिरि मोनो ना मादों नायफैबाय आरो फिसालाया माने सिरि मोनबाथाय एखेबारे गाहायथिं ओंखारनानै गोग्लैनो नागिरो आरो ओमफ्राय बिहावा नै एसे देफाबाय बिहावा खस्थ' होननानै अननानै देफाबाय आरो ओमफ्राय नै नाफामा देखांनायखाय बेबायदि सोबाय आरो एखेबारे गोरा थुसोनांगौ होननायखाय आङो एसेनो बेबायदि थुसोना होबाय आरो आङो माने नाफाम देनायखौ आं नुफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आङो नाफामखौ होजोंहाय जोंहा न'आव देनाय जाया माने नाखौनो इमान मोनखायानो नालाय ओंखायनो देनाय जाया आरो ओमफ्राय आं बिदिनो एसे थुसो होसिगोन आरो नै ओमफ्राय बिदिनो बयामाव सोजोबसिगोन नै बिजावजालिया ओमफ्रायो सेस माबानानै साफा खालामनानै बेखौहाय थालिर गोरानखौ सिङाव सोबाय ओमफ्राय थालिर गोरानखौ सिङाव सोखांनायनि उनावहाय खारै होदों जाहैदों खारैखौ होनानै आराम मुख्रा मारिनानै बेयावहाय आराम मारिनानै दोनबाय आरो गोरानो जाहाथे बेवहाय बार हाबा